Blai blai ke hambai maruo kini ang blai tongthokjak and ani brother prosmit no nugui blai ke tongthokjak bobo ke playing jak tai ang ke playing jak pulen simino sum sai hayo bubagra je wan sukmani lama tai tipra sarok hamjagei kini vote rama bai sing ke playing paikya bubagra no ang blai ke khabai khukbai hambai maru tangi inga jebabe bubagra ni sako delhi ni pressure hoka alliance ni bagai party rok ni leaders no paijak ni bagai কোটি রাং সাহরে পাইমানি পরেব লাস্ট দিকে হাবুবা করা সিনি দফানি বাগে হানি বাগে জাতিনি বাগে যত কিছু ইয়া করে অ্যালায়েন্স খাইওই 28 টি বিসিং 28 টা সিট जों कन्टेस्ट खालायखा दिनै नातिजा तामुखा जों कप्लाइङै भिक्ट्रिङै फार्स्ट टाइम हिस्ट्री वो त्रिपुरा राज्य वो जे 1984 एडिसि मामनान परे सबसे हाईएस्ट नंबर ऑफ सीट माने जों पास खायखाव जागा नरक नुखना मीडिया रो जे प्रो 12 रामचंद्रगढ़ कॉन्स्टिट्यूएंसी नि फर्स्ट एंड सेकंड राउंड काउंटिंग वो बलाइखे एकदम टॉर्चर रंखा एक्सट्रीम लेवल हाइसे मकलो सुकाक जाखा अनि ताकुक दीपक देबवर्मा रतनपुरनि थुइरो खायके आइसे ताकुक प्रणब देबवर्मा बुजा खाइसे अनि ताकुक आशिष देबवर्मा अनेक किसु टॉर्चर खाइजाका किन्तु आ टॉर्चर खाइमानि परेबो आं बरक नुनुगु सार दफानि बगै हानि बगै बुबाग्रानि बगै जों मुंसा जलिया खारि खाइ तंगनै थै हाइथैनो बरक जे सामौ खाइ तंमानि आं सेल्यूट मारवानि वारियर सकना हाइसि ताइ जत टॉर्चर रंजन नै रखना हाइसि किन्तु एक राउंड दुई राउंड नि परे जेबाबे रिजल्ट नखरि हाइका दूध का दूध पानी का पानी विदिन सेकंड राउंड जों कप्लाइं थां हाइसि आबोनि परे जे अबाहाय आगरतलानि गुन्दागिरि न तुबुइ सिनि बरक रकनो अटैक खाइरिमानि रेगिंग नायमानि आबरक जतनो कमावै मा थांबाय हाइसि दिनै जों 18187 भोट बाय जों कप्लाइं खा अबो लुकुरकनि हामजाकमा लुकुरकनि हामारि बुबाग्रानि हामारि ani joto ramchandroghat ni rangsak ni mare kising song rangsak ni ma phasong rangsak ni yong okra sakra jukrok na ang balai ke khabai kubbai hambai maru norok ni hamari norok ni ashirwad norok ni je poito sungno ya farmani bagi sintini keplain mangkha beskang ni salo tiprasa agugnai tiprasani je dabi no ti sintini sanai tongo a dabi rok mannai haisi sini brother prosmit ni bagi bam balai ke khushi haisi sung YTF rok सामुं खाइमानि परे सिनि ब्रादर prosmit बो ब्लाइ मार्जिन हाई बाय दिनै बो हालाहालि आश्रम बारिबो कप्लाइं खा आं बनबो कंग्रेचुलेट खायो बखाबाय हामबाय जानगो ताइ हालाहालि आश्रम बारिनि जत्तो रांसाकनि लुकु सनबो ब्रादर prosmit इंगिनि हामजाकमा ताइ चबानि चिबाय बुबाग्रानि इंगिनि हाइसि तिनि सार नों बाय केबेङै जे चंमारि बाताइनै बनो खेताम को जानाय बो तो केबेंनानि बां गोबां कुनो ट्राइ खालायखा यस नरक बनुखा नाइदि आं साना नायमानि जलि मुं बुलाइ मुं टकलाइ मुं रेगिं आबु बाय दफानो आबु रिमांला महाराज जे सुनो फुरंमानि हामजाकमानि लामाव मा थांनाय नरक नुखना आं गुसुक जरति पेशेंस खायि कोनो फानो रिएक्शन रियावै आं हेन्डल खायतो दिनै सिनि आनि इलेक्शन एजेंट सिनि अंकल विकास बनो ब्लाइके हामबाय मारु बो मिनिट पर मिनिट आनो फाइ सापायु अंकल प्लीज कूल डाउन पेशेंस दंदि बिनि कक खनावै आरोनि कक खनाव आं पेशेंस खायि हेन्डल खायतो हाइसि दिनै रिटार्निंग ऑफिसर्स एबा एसडीएम बो मा साका फर्स्ट टाइम लाइव आसे यंग मेन नो जे आसे टॉर्चर खाइजकमानि परेबे पेशेंस खाइ तंगमानि नुगुइ बनिजिनि आचर्य नाजाखा डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट जे डीएम तंगनाय बनिजिबो हामबाय जानगुइ कंग्रेचुलेट खाइका जे आसे पेशेंस खाइ सं तंगमा बगै ताइ बरक सिनि पेशेंस ना हामबाय बरक खाइस इंके तो सार तिनि तो गोबां मार्जिन बे कप्लाइ इंखाति प्रामो थाबदल के बस काइबेस सिरो कप्लाइ इंखाति प्रामो थाबदल ताबो जरते आनि कुनु मोबाइल क्रिखो ताव नखर द्रपसिको आं साइबो मानियाखो नरक मीडिया नो साइमान नाय बसक सीट माखासं जों ताइ स्राबस तंहैन बायरा थागांगे जत इनफरमेशन माने हाइस ताबक तो सार ननो हामजाबै गोबां मार्जिन बे कप्लाइ इंखा के निनि रामचंद्रघाट नि तनाय लुकुरक तै हास्तेनि लुकुरक नि बागै ताबक नों पहिला बमनो सामं तांजाग्रानाय हामख्रायनि खलायनो बागै ताबुक आं जत लुकुरक पनि थाङै मालायनाय जत पन्चायत थाङै मालायनाय जत बिसु थाङै मालायनाय लुकुरकनि जोंजालनो पुइला आं खोनानाय खोनामानि परे जों कैटेगरी वाइज डिवाइड खायनाय रेड जोन येलो जोन तै ग्रीन जोन रेड जोनो हका एकदम क्रुशियल जे नांकुक तंगमानि निनि येलो जोनो जे नां मोटामुटी इम्पोर्टेन्ट एन्ड जे ग्रीन अलरेडी कम्प्लीटिंग जाक आबर रखनो जों आइडेंटिफाई खाय बसकानि सालो जों सामु खालायजाकनाय हामबाय सार